Nah bilang sudah perkonai nani lah ada. Bapa yang kau lagi gerlai sudah mana? Nai nani lah ada lu ke? Ribu dong. Ribu kau lagi gerlai sudah. गोजोन बेलासिनि आंनि नार्जारी जय क्रिएशन चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो हामलायनाय जासिहरबाय। जोंहा गाबोननो जोंनि बे लुखांजानाय गिर्जा न'खौहाय अपेनिं खालामसिगोन। बेनिखायनो दिनैहाय बे गिर्जा न'खौ साजायदों। गोबां जोंनि मण्डलिनि सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' बेयावहाय फैनानै गिर्जा न'खौ साजायफैदों आरो गुबुन गुबुन जायगानि सेंग्रा सिख्लाफोरबो फैदों। दा आङो बेयावनो दान्दिसे दंफैयो। दा नोंथांमोनहा नायलांदो। हाबाय नोंसिना? हाबाय। फिरफिला दिखोग्रा। Mas tak apa nih? Sini dulu kayak apa nih? Sabun kau sih lo begitu. Naik deh. Degem kan? Nih biba, aktor. Biya. Mabani aktor biya. Ma sini ma channel menlai bisna. Ma channel menlai. Bahiti Film Production ni aktor biya. Oi, acur. Baik ni. Sai baik ni. Hap ni cuma. Baik, ini nama kali punya. Baik kan? Kali pula boleh sini. Ria. Dia saya. Baik, bunda. Ni jangan sana. Baik ni. Malaबो खालामदों? मानि मालायालाय? आलासिफोरखौ मालाजों बरायगोन ना मा जाखो? सुन्द्रि जरानि महिलाफोर बिसोरो माला सुदों नै। Naniman मोजां सुदो।
बिलुन सुग्राफोरखौ नायनानै लादो माबायदि खावलायदेरलायनाय सुदों नै नायनानै लादो लोगोफोर ओरैबो दं ओरैबो खावलायदेरलायनाय सुदों बिसोर गासिबो बुलि दानसो होजोबनांसिगोनलै आरो बिसोरहा आरो दंबावोसो दाबो लाबोजोबाखैना बेलाय गेब्लेजोब्बाय खामानि मावग्राफ्रा नै मादैमोन दा बे बेवायबो नायनानै हो आबै हो बेनो दिनै नायख'नो हायाना ने आबौ हो बेनो नायना हो दिनै नायख'नो Rajnya iblis lagi, jangan. Jangan jangan. Bisa beli nggak ya? Hah? Coba dah. Beli lại. Kalau mana jangan mau sih. Ayo, Palitra, coba dikirim ke sini nih. Baik deh. Kenapa ini tadi? Con. Đến học thì lấy nhà ra.